खुलुमबाय बयखौबो जोंनि रेसिपि मेडिसिनेलाव फिन खनसे बरनाय बावहरनाय थालायबाय लोगोसे मागो दमासिनि बयखौबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय मागो दमासिनि जोंनिया माबायदि फिथा जायो जों मा खालामो बेखौ आं नोंथांमोननो एसे देखायलांनोसै। बयनाबो एखे जाया नालाय जोंना माबायदि खालामो बेखौ एसे देखायनोसै। जुदि बिदिब्ला नायलांबाय थादोनि। Đây đi chặt cái này ra lão đứng bên nè. Lấy cái này. Anh bắt chặt lấy lấy vô. Này này ơi. जोंहानि गय बागान गोजौआ गोजौ जादों, बोराया बोरायदों, सेंग्रा देरनाया सेंग्रा देरदों, उन्दैनिफ्राय देरहांनाया देरहांगासिनो दङ। जि गाहायावनो थायदों नै गयाबो। बेखौनो जानाय नायदो जोङो। नै फख्रियाबो जोंना रानजोब्बाय। सारि सारि दङ बेसरनि बागान। Tuh, kena, nih kelak.